हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय ओमफ्राय आं दिनैसो ब्लगखौहाय लाबोदों 1 मान्थानो जाबायमोन आङो ब्लग लाबोनो हायिया फिसालानिबो स्कुल खुलिबायमोन बेनिखायनो टाइमा मिलायाखै ओंखायनो आङो ब्लगखौहाय लाबोनो हायाखै आरोना ओमफ्राय आं सानबाय मा दिनैनिफ्राय ब्लगखौहाय लाबोनोसै होननानै दा बेलासिबायानो आं बेलासिनिफ्रायसो ब्लगखौ स्टार्ट खालामदों दा मोनानि ओंखाम जानायनि थाखाय ओंख्रि रेडि खालामनो नागिरदों आरोना आङो मोनानि थाखाय ओमफ्राय दा आङो सानदों मा दा मोनायावहाय जेनेबा मा ओंख्रि संनाय जायो आं बेखौनो नोंथांमोननो एसेहाय शेयार खालामनो सानबाय दा बेलासिबायबोथ' ओंखायनो दा होमबा आङो मा संगोन बेखौनो आङो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आरोना मा ओंख्रि संनाय जायो होमबा नोंथांमोना अननानै भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दा मोनानि डिनारनि थाखाय नैबे एम्फौ लाथाखौनो संनोसै एम्फौ लाथाजों नोरसिं बिलाइजों बेखौ होगोन आङो बेवहाय दा होमबा आङो एम्फौखौ एसे एवनानै लाग्रोसै दा आङो सारायखौहाय गुदुं खालामनानै एम्फौखौ होसनबाय आरोना सारायखौ जुदि गुदुं खालामनानै होसनाबा डाइरेक्ट होसनोबा एसे सारायावहाय सिथाबनायनि चान्स थायो ओंखायनो सारायखौहाय मोजाङै गुदुं खालामनानै होसननानैसो एवनांगौ आरोना बेनो सोर सोर जानो गोथाव मोनो एम्फौखौ मैथाजों एम्फौ ओमफ्राय अनला एम्फौबाबो बिराद गोथाव जायो नोरसिंजोंबो गोथाव जायो दा आङो नोरसिंजोंनो संनोसै नोंथांमोना जुदि सोरबाफोर नोरसिंजों जाफेराखै ट्राइ खालामनानै नाय बिराद गोथाव जायो दाथ' बिराद गरम जाहांबाय बोथोरा गरमखौ एबार बारा नोंथांमोनहा अननानै भिडिअखौहाय जोबजासिम नायजोबजासिम ओमफ्राय लाइक कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे आं बेथिं नै रेडि सुनानै लाखाबाय एम्फौखौबो सामब्राम गोजा बानलु नैबेयो सामब्राम गुफुर देब्रोमनाय बेखौ एसे एसे देब्रोमदों बेनिफ्राय नोरसिं एकदम सिम्पोलै संसै आङो सोरहा नङा बिबैसो एसे सिथाबबाय आङो दैखौ एसे सारस्रो होनोसै खेबसेनो होला दै सारस्रो होनानै संबा साबसिन जायो आरोना एसे सिथाबबाय ओंखायनो बेयाव दै एसे होग्रोसै आं खेबसेनो होजोबला
नै आंना ओंख्रिया जाबाय केस्टरा बिराद हेपि आरोना दिनै साइकेल मोननायनि थाखाय साइकेला गोदान एकदम साननिफ्रायनो सालायगासिनो मोनाबाबो मिन्थिला बियो नै फारसेथिं लाफा मैद्रु संगासिनो आङो खोबनाङानोसै लोगोफोर दायो डिनार खालामनोसै लाफा एम्फौ एकदम बिराद गोथाव जादों बानलु ज्रोम एसे बानलु गोसाबासो गोथाव मोनखायो आङो जिखुनु ओंख्रिफोरखौनो बानलु गोसाबा गोथावसिन मोनो आरोना मिलौदों एकदम आंनि केमेराया बारा थिग नंला एसे बोरैबा फुदला नुगासिनो सोर गोथाव मोनो एम्फौ लोगोफोर जों डिनार खालामखांबाय मोनाबायबो 10:30सो जाबाय उन्दुनांसिगौ आरोना नै केस्टाराबो उन्दुनो ओंखारथार सानसे साइकेल सालायबाय रेस्ट गैया मोनायावबाबो सालायबावबाय बे मोनानानैबाबो उन्दुनो ओंखारथारबायनो नै बाबा उन्दुनो ओंखाराखै ओंखाराखैबाव ओमफ्राय मेगनानो फिसा जालायलायबाय उन्दुनो ओंखारनानै आंनो उन्दुनो ओंखारबायबा आरो उन्दैयालाय माना जेसेबां हागौमानि उन्दैफोरखौ एसे थाबसो फुथुनो नाजाखानांगौ ओमफ्राय फुङावहाय थाब फोजानो हानाय जानांगौ आरोना स' लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौहाय एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट ओमफ्राय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय होमबा नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनसिगोन बाय बाबा बाय होनदो